आयौ दिनै मासिबां बरफ गोलैलाबायखो गिलु बालुलाय गोजांनायानो हाथारला गोजांनायानो बाब आयौ गोजांबाय अरबो सायजाला माबो सायजाला बनाबो गिसिजोबथारसै आयौ जाला जायगाखौनो सोलायनांथारसिगोनसो बे जंग्लाबबान्दावसो दावखोहैथारनोसै आं दसे बेरायहैलाबाय थानोसै जंग्लाबबान्दाव थाब थांथारनोसै आं सना नों बेसेबांबा गोबावनिफ्राय दिनैसो आंजों लोगो हमनो फैबाय मानो एफा गोबाव खालामा नोङो? औ सना आइयानो हगार हरा दाखालिबो फैनो सानबाय नोंजों फन खालामनो नागिरबाय गैया फनखौबो लाखुमानानै दोनबाय आरो बायहेरायावबो ओंखारहोआ खम गाबबाय थादों आङो। दे जेबो नङा नों दिनै फैबायबा थ'दो जोंहा बेरायहैनोसै। गारियालाय अबाव दोनदों नोङो बाइकखौ? थाब थांसै नङाबा दा सोरबा नुबा जारला जाथारगोन। थ'दो होनबालाय थांसै सना थाब थांनानै थाब फैफिनसै बेलासि आराम।